पर्बतजरा जिल्ला बिपिएफ हानजाया 22थि बिटिसि गोरोबथा सान फालिदों। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा मुखुमानि सिङाव थानाय टिपकाई गुदि बिपिएफ प्राइमारिनि मावख'नि गुवार फोथाराव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 22थि बिटिसि गोरोबथा सान फालिनाय जायो। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि समाव मुंख्लं खाम्फायाव बिबार बावो लोगोसे फिरफिला बिरहोयो 1 नं पर्बतजरा बियाबनि एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ सानजौफु 12 रिंगायाव मोनसे मेहेरगोनां गेवलां मेल खुंनाय जायो। सेनं पर्बतजरानि एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ आफादगिरि मासि लानानै दैदेननाय गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु बिपिएफ लाइमोन गांखंनि नेहाथारि कास्टम बसुमतारी, मिरु बिपिएफनि माइनरिटि सेलनि नेहाथारि सुल्तान आलम, मिरु राभा सेलनि नेहाथारि हस्तना राभा आरो गोबां गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे पर्बतजरानि बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ हेफाजाब होगिरि रायजो राजाफ्रा बाहागो लायो। पर्बतजरा बियाबनि एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ आरो मिरु लाइमोन गांखंनि नेहाथारि कास्टम बसुमतारी मोनहा खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायदों मिन्थिना लानि। बिटिसिआ गोरोबथा जादोंमोन। एबसु दानायाबो गौरे कालचार मबाइलनि जेनिखि आखाइ बे आखाइजों दाजेननाय जादों। बर' साहित्य सभाबो गौरे कालचार मबाइलनि आखाइजों दानाय जादों। आरो ब्लगाव बर' फालांगिरि आफादाबो गौरे कालचार मबाइलजों दाफुंनाय जादों। दिनै पर्बतजरा बर'नि जेने उइमेन्सफोरनि आइजोफोरनि जेनिखि आफाद बे आफादखौबो गौरे कालचार मबाइल दाजेननानै होदों। जाय मुंख्लं गेदेमा दानाय लुनाय स्कुल खुलिनाय बेयावबो गौरे कालचार मबाइलबो प्रथमावनो रुपसियाव दानाय लुनायखौ महात्मा गान्धीफोरखौ दैथायहैदों। दा जिबख्रियावनो जोंनाव बालिका बर्डिंबो दंमोन, स्कुलाबो प्रथम खुलिजेनदों। बे बिथिङाव आरो जोंनिफ्रायनो प्रथम मन्थ्रि जाजेनदों पर्बतजरानिफ्राय। प्रथम जोंनिफ्रायनो आइएएस अफिसार जादों, आइएफएस अफिसार जादों। प्रथमनिफ्रायनो साइन्सआव जोंनाव एमएससि बेखौ प्रथम पर्बतजरानिफ्राय दङ। दा सब बिथिङावनो गौरे कालचार मबाइलनि अबदान दङ आरो बे धोरोमजों अबदान दङ। दा नुनायाव जोङो मोनदों। कारण दानि जे पलिटिकेल सिचुएसन बे सिचुएसनखौ नायनानै बिथांमोना सायख'नानै जोङो दुखु मोनो। गोरोबथानि उनाव जोंहा गोबां जोंनि जेनिखि डेभेलपमेन्ट मोनखानाय जेनिखि पावार फान्डफोरखौ दा जोंहा आथिखालाव जे दानि सिनियरफोरखौ रेसपेक्ट होनाय अनार होनाय फोथांनानै दोननांगोन आरो इयुनाव बेनिफ्राय आरो साबसिन माने डेभेलपमेन्ट खालामनायनि खामानिखौ जों मावनो नांगोन। मोनफ्रोमबो जिल्लायाव आरो क'क्राझार आरो उदालगुरियाव थाखानायखा। क'क्राझार लकसभा समष्टियाव 26टा गोलैयो। 15टा बिपिएफ देरहाखानाय। उदालगुरिनि खामायगावनि एमएलए केन्डिडेट कामाल आजाद 3,500 भट मोनदों। जौगानाय जाया होननानै बिपिएफ दोलोआव फैदों। उदालगुरि समष्टिनि इउपिपिएलनि केन्डिडेट हाजार आलियाजों दोलोआव फैदों। गोबां जोंहा स्टेन मुसाहारियाबो दोलोआव फैदों जे जौगानाय खालामनो नांगौ। मोनसे मडेल माब्लाब्लाबो जाय मानसिया जायनाव एजेन्डा गैया बिथांमोनखौ खुंहोनाया बे जोबोद
दा बेखायनो आयेनाव गैयाबा आयेननि माबा दाखालि बावै मिटिं जादोंमोन गुवाहाटियाव मिटिं जायोब्ला जेला भारतनि मानगोनां प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार थायो चिफ मिनिस्टार थायो बे आयदायाव जोंहा बिटिसिनि गोबां हांख्रायनाय जायो आरो आवगायनिफोरनि बेसेबांबा नेटानि मिटिं मानाव गेदेर हाग्रामा महिलारि लेक्सार होनो मोन्दोंमोन दाखालि बावैथ' प्रमद बर'आ लेक्सार होनो मोनाखै जों बिटिसिनि चिफनि जुडिसियार बिनि सन्मान बेखौ गाहायाव लांदों जोबोद दुखुनांथाव बाथ्रा प्रमद बर'आ हारिखौ थगायदों प्रमद बर'आ ओनसोलनि जौगानायनि खामानि मावाखै बिनि सन्मान बेखौ गाहायाव लांबाय दा बेखौ आं सानो प्रमद बर'नि थाखाय जादों ओंखायनो मोनफ्रोमबो प्राइम मिनिस्टारनि जेला नेटानि आरो जायो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि लेक्सार होनो मोनदोंमोन दा प्रमद बर'आ मोनाखै थाखाय लासिथांथाव बाथ्रा ओंखायनो जोंहा बिपिएलआ देरहाखानायखा इलेक्सननि उनाव UPPL 80% दुर्बल जागोन बिटिसि इलेक्सननि उनाव 100% UPPL दुर्बल जागोन एमएलए इलेक्सननि थाखाय UPPL केन्डिडेट थानाय नङा प्रमद बर'आ बिराद सानजा सोनाब साहा खोला खारै केन्डिडेट नागिरनांगौबाबो मोननाय नङा मानोना बिपिएल फैजोबगोन समाजनि थाखाय मोजां खामानि मावोब्ला बिसोर सबबो थांफायो दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा समाजनि खामानि मोजां मावनाय ओंखायनो बिथांजों रायजो राजा दं दिनै न'खर BPF गामि BPF दिनै सरसा सोलिगासिनो दङ आंनि नांगौ BPF बिथांजों नांगौ BPF स्ल'गानानो सोलिगासिनो दङ ओंखायनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा दैदेननायाव खनसेबाव BPF सरकारा फैगासिनो दङ बे ओनसोलनि थाखाय मोजां जागोन दिनै UPPLआ आबादारिफोरनि थाखाय मा खामानि मावदों सोंनाय बे 4 बोसोराव आबादारिनि थाखाय मा मावदों रिपर्टारफोरनो बिसिनिफ्राय 10 कोटि रां होनाय खोथा दंमोन UPPLनि थांनाय इलेक्सन मेनिफेस्ट'आव रिपर्टारफोरनो 10 crore होनाय खोथा दंमोन नोंसोरखौबो रिपर्टारखौबो थगायबाय फरायसाफोरनो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव फरायनाय MA फरायनाय आरो BA फरायनाय साफ्रोमबो फरायसाफोरनो 2,500 होनाय खोथा दंमन फरायसाफोरखौ थगायबाय बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरा खामानि मोनाखै दिनै ओंखायनो बिटिसि बासाव हाटाव माने मा जे बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरखौ बासायनांगौ प्रमद बर' हाटाव बिटिसि बासाव माने मा जे बिटिसि ओनसोलाव थानाय रिपर्टारफोरखौ बासायनो नांगौ दिनै प्रमद बर' हाटाव बिटिसि बासाव माने मा बिटिसि ओनसोलनि आबादारिफोरखौ बासायनो नांगौ दिनै प्रमद बर' हाटाव बिटिसि बासाव माने मा जे दिनै बिटिसिनि लाइमोन फरायसाफोरखौ बासायनो नांगौ दिनै प्रमद बर' हाटाव बिटिसि बासाव माने मा बिटिसिनि फोरोंगिरिफोरखौ बासायनो नांगौ मा जुक्तिनि थाखाय पदबजरानि सिङाव थानाय महामाया डिग्री कलेजआ थालांखो मा जुक्ति दङ बेनि फिननाय गोहो पदबजरानि UPPLनि दैदेनगिरिफोरा जे दिनै बिथांमोना फरायसा खम नामा ना बिथांमोना इस्टाब्लिश जानाया उनाव नामा बे महामाया डिग्री कलेजआ मानो थाखाय थालांखो बिथांमोनाव जेबो फिननाय गैया ओंखायनो बिथांमोना जि जायो ओरै गोसो खामानि मावदों बे सरकारा रायजो राजानि सरकार नङा नाव UPPL गभर्नमेन्ट लेड बाय दि प्रमद बर' BTC government are the government of 30% and 30%. जाय मानसिया 30% कमिसन होयो बेसो प्रमद बर'नि खाथियाव थांनो हायो बेखायनो बे बिटिसि सरकारा ना रायजो राजानि सरकार नङा 30% कमिसन होग्रानि सरकार आरो 30% कमिसन होग्राखौसो प्रमद बर'आ खाथियाव लायो ओंखायनो बिटिसि सरकार आर नट अफ द पिपल फर द पिपल बाय द पिपल नङा बे अफ दि 30% फर दि 30%सो जानानै दङ ओंखायनो बेयाव जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा जोङो फिन खनसेबाव रायजो राजानि सरकार लाबोनो नांगोन BPFनि सरकारा रायजो राजानि सरकार जागोन BPFनि सरकारा रिपर्टारफोरनि सरकार जागोन BPFनि सरकारा आबादारिफोरनि सरकार जागोन BPFनि सरकारा साफ्रोमबो बिटिसि ओनसोलाव रायजो जानायनि सरकार दा नोङो আপনার ব্যাপারে আপনার পরিচয় বিটিসিखौ बिटिआरखौ बे मानसिया भारतनि प्राइम मिनिस्टारनि खाथियाव बे सन्मानखौनो होजाया लेक्सार होनो मोना खोथा प्रेसार होनो हाया बोरै मावफुंगोन नङा होमबा बिसिनाबो मावफुंनाय नंखाया बिथांमोना फाननानै जानायसो ओंखायनो आवगाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जेला बुङो प्रमद बर'आ माब्लाबाबो ओनसोलनि थाखाय खामानि मावा बे फानगोनसो अब्ला जों बुजियाखैमोन आंबो एबसुआव दंमोन बे समाव जोङो बिराद दुखुसो मोनोमोन फैनानै दिनै जों बुजिफैबायना नङा होमबा प्रमद बर'नि एजेन्डायाव माब्लाबाबो शिफ्ट जाया MLA मन्थ्रि जाया इभेन गामिनि गावबुरा जाया
हानाया बर'नि जेंना जोबागौमानि जोबब्लासो गावनि दायनिखौ पुलिस स्टपना सेवरा गुदाव रायजागोननो जाबाय नामा बर'नि जेंनाया जोब्बाय नामा रौकेयाव सानसिना स्ल'गान होदोंमोन ना रन्जन दैमारिखौ बख'नायनि गावनि खामानि थांखिनो दिनै मा जाखो सोंनांगौ नोंसोर बेखौ मिथिबायना दिनै ओंखायनो जोङो थगायसुला मानसिया माब्लाबाबो जोंनि बिटिसिआव जायगा मोननो नाङा जों ओंखायनो थगायग्राखौ जायगा होनो नाङा मोजां मानसिया बाव जायगा मोनगोन मोजां मानसिनि इसोरा दङ रिपर्टारफोरखौ थगायदों फरायसाफोरखौ थगायदों आबादारिफोरखौ थगायदों टिचारफोरखौ थगायदों कन्ट्रेक्टारफोरखौ थगायदों जोंनि गेदेमा हारिमुखौ मोजां मोनग्रा बिथांमोनखौ थगायदों दा प्रमद बर'आ इउपिपिएल आबा कन्ट्रिबिउसन दं मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बिटिसि गोरोबथा खालामनानै बर' भाषाखौ एचसिएलआव रिकगनाइज मोनदों दिनै नोंसोर बर' जादों बर'आ जे बे सब मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि कन्ट्रिबिउसन दं बर' भाषाया एचसिएलआव रिकगनाइज खालामनानै जोंहा गोबां इउनिभार्सिटि कलेजाव प्लास बेजों लोगोसे सिभिल सार्भिस एग्जाम लिरनो हादों आरो बर'आ साहित्य एकाडेमि मोनदों रावा मोनसे गोजौ थाखोआव थांदों ओंखायनो जोङो फारफ्रोमथिंजायनि डेभेलपमेन्टखौ नायनानै दिनै गामि गामि हाग्रामा न'खर न'खर हाग्रामा सोलिगासिनो दङ नेक्स्टआव सरकारा 100% औ 22nd BTC एकर्ड डे सांबिधानिक भावे जोङो जि अधिकार मोननांगौमोन 2003 नि 10 फेब्रुवारियाव जोङो सांबिधानिक स्वीकृति मोननानै जोंनि अधिकारफोरखौ जोङो साब्यस्त खालामनो हादों जोंनि मोनथायफोरखौ जों मोनगिबिनो हादों पलिटिकल सामाजिक अर्थनैतिक बिसेसके जोङो इन्डिपेन्डेन्ट भाबै जोङो फोलेरनो हादों दा बे दिनखौ जोङो बिटिसि बासि हिसाबै मोनफ्रोमबो खनायाव जोङो फालिगासिनो दं जोंनि पर्बत जरायावबो जोङो फालिदों आनफर्चुनेटलि जवा 2 बोसोरनिफ्राय जोंनि बिटिसि हालामानि रायजो राजाखौ मिसलिडिं खालामनाय जाहैदों बिटिआर एकर्ड होननानै जोंनि बिटिसि सांबिधानिक भावे जोंहा जि मोनथाय दङ मोनथाय मोनदों बेखौ साबदेस खालामनो माखासे पलिटिकेल माखासे एजेन्टफ्रा सेस्था खालामदों नाथाय बियो फेइलार दिनैनि दिनाव रायजोफ्रा थारैनो बुजि मोनफिनबाय जे बिटिसि 2003 नि बिटिसि एकर्डआसो जोंनि मोनथायनि अधिकार होनाय मोनसे सांबिधानिक भावे अधिकार होनाय मोनसे एकर्ड दा बेखौ नंखायनो लैहोर लैहोर मोनफ्रोमबो जायगायाव मोनफ्रोमबो खना खनला रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर हेफाजाब लानानै बिटिसि एकर्डखौ पालन खालामदों 2003 आव जों जे शक्ति जों मोनदोंमोन जे गोहो जों मोनदोंमोन बे गोहोखौ दिमिन खालामनोसो बिटिआर सुक्तिनि माखासे आयदाफ्रा जादों बा बिटिआर सुक्तिया जोंनि बिटिसि सुक्तिखौ दिमिन खालामनायनि माखासे गुदुं दोनदों दा जायनि थाखाय जों बिटिसि सुक्तियाव मोनखानाय जोंनि मोनफ्रोमबो जोंहा बिभागनिफ्राय आरम्भ खालामनानै जोंनि रेभिनिउ माखासे माबाफोर डिपार्टमेन्टफोर माखासे मोनथाय गोहोफोरखौ जोङो खुंथाय गोहोनि माखासे गोख्रों गोहोफोरखौ जों खोमानानै लागासिनो दङ जायनि थाखाय जोङो बिटिसि ओनसोलाव बे प्रमद बर'नि इउपिपिएल सरकारनि खेत्रआव बिटिआर सुक्ति खालामखांनानै प्रमद बर'आ नंखाय खोथाजों रायजोखौ बिसलित प्रलबित खालामनानै जे खुंथाय खुंगासिनो दं बे खुंथायाव जोंनि बिटिसिनि मोनफ्रोमबो बिभागाव जोङो उन्नति नुवाखै रायजो राजानि गांनाय उखैनायखौ बिसोरो मावफुंनो हायाखै बियो भेरि भेरि अनफर्चुनेट दा बेखौ होबथाफिननो थाखाय रायजोफ्रा बिटिसि सुक्तिखौनो थार सुक्ति होननानै दिनै गनायनानै लाफिनदों बिटिसिआव जेबो सान्ति जायाखै उन्नति जायागौ मानि सान्ति जाया गतिके बयनिख्रुइ देरसिना जाहैबाय बे सुक्तिनि मूल जे बिसय जानांगौमोन जोंहा 34 इयार्स जायफोरा हाग्रायाव थानानै बिटिसिखौ आरोबाव साबसिन गोहो होनो थाखाय जायफोर हास्थायदोंमोन जायफोर दैदेनगिरिनि नेतृत्वआव खामानि रायजो राजाफ्रा सांग्रां जानानै
हेफाजाब होबोगासिनो दंमोन बे दैदेनगिरिफोरखौ दिनैसिमबो जोबथेसालियाव दङआ प्रमद बर' UPPL सरकारनि पलिटिकेल फेइलियर होननानै जों सानो